যাতে অবৈধ মিয়াৰ নাম ভোটাৰ লিষ্টত নাথাকে। মই চলাম আৰু জেলৰ পৰা ওলাই দিলে 5 লাখ টকা মই দিম। रथ' गाइसमोन मिथियोना नै आं बाहेरायाव ओंखारलांनि थारमाने जोंनि आसामाव जिथुनाखि थानाय आनलिगेलि नङा होमबा आनलिगेलि थानाय जिथुनाखि आसामनि मियाफोर बिथांमोनहा माने भटनिफ्राय दानजाजोबसिगोन आरो बेजों लोगोसे मोनसे बाम्पार अफार दं। बाम्पार अफारा मा मिथिगौना नोंथांमोना? बे बाम्पार अफारखौ होनो थांनायनि सिगां आं मोनसे नोंथांमोननो नटिस देखायनि। नैबे गोजौआव आं स्क्रिनाव होनाय नटिसखौ नायनानै ला। जिथुनाखि जोंनि 6 जनगोष्ठी जनकरणफ्रा अर्थात एसटी डिमान्ड नागिरबाय थादोंमोन नङा होमबा? जोंहा बेफोरबायदिनो सावताल आदिबासि जोंहा कस राजबंशी बिथांमोना माने 6 जनगोष्ठी जनकरण माने एसटी डिमान्ड खालामबाय थादोंमोन। नैबे डिमान्डआ रेजेक्ट जाबाय मिथिबायना गाइसमोन? नोंथांमोना रंजानो हासिगोन खुसि जानो हासिगोन होननानै मालाबाबो दासान, खिन्थु बिथांमोना जुगुमगासिनो दङ। हुसियार जानानै था। खिन्थु बेनो जोंनि गोग्गाथाव बा भारत सरकार बा आसाम सरकार बा जोंनि जिथुनाखि बर'फोरनि दैदेनगिरि बिथांमोनखौ जोङो सेलुट खालामनो गोनां बाथ्राया बेनो जे जोंहा एसटी बिथांमोना 6 जनगोष्ठीया एसटी डिमान्ड खालामनायखौ रेजेक्टेड खालामनानै होनो हाबाय बा गोजौसिम हाई लेभेलसिम सावरायनायनि गेजेरजों बे खामानिया रेजेक्ट जालांबाय। दिनै बिनि थाखाय जों बिथांमोनखौ सेलुट नङा होमबा? दा जाय हक नोंथांमोन नैबे एसटी डिमान्डआ बिथांमोननि थाखाय आलु जाबाय। जिथुनाखि 6 जनगोष्ठी एसटी ডিমান্ড কৰিছিলে আগৰ পৰা এসটিক মানে ঘিন কৰা মানুহসকলে পিছত লাহে লাহে কি এসটিৰ যিটোনাকি ট্ৰেডিশনেল ড্ৰেছ কিবা কিবি কাঢ়ি ল'ব বিচাৰিছিলে। এতিয়া কপি কৰি মানে আজিৰ দিনত লাহে লাহে আহি এন্তে কি কৰিছিল লাহে লাহে মানে এসটি ডিমান্ড কৰিছিল। এই এসটি ডিমান্ড আজিৰ দিনত আহি কেনচেল হৈ গ'ল। এতিয়া কি কৰিব? উপায় নাই। ভাৰত চৰকাৰ অসম চৰকাৰ আৰু বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীৰ লগ লাগি আপোনালোকৰ এসটি ডিমান্ডটো কেনচেল কৰি দিলে। চ' গাইজ আপোনালোকে এইবিলাক ভিডিঅ'টো চাই লওক আৰু বাম্পাৰ কিবা কিবি অপাৰ চপাৰ আছে তো আপোনালোকে চাই ল'বা। এটা মানুহ যিটো মাৰি পেলাব পাৰে আপোনালোকে 5 লাখ টকা পাব আৰু আপোনাৰ ঘৰ পৰিয়ালত জেলৰ পৰা নোলালগে আপোনাক মানে আপোনাৰ ঘৰ ফেমিলিটো চাব আৰু লগত মানে 5 লাখ টকা দিব। আৰু লগতে আছে আমাৰ অসমত যিটো আনলিগেলি আমাৰ মিয়া দাদা ভাইসকলে আছে বাংলাদেশী তেখেতসকলক মানে আমাৰ অসম চৰকাৰে পুৰা মানে ধামাকা মানে এভেকশ্যন কৰি আছে। এভেকশ্যন এইগিলা চাব পাৰিব না। सासे मानसिखौ जितु बुथारनो हायोब्ला बा सिथारनो हायोब्ला मिथिबायना 5 लाख रां मोनगोन लोगोसे जेलनिफ्राय गवागौमानि नोंखौ नायबाय थागोन आरो लोगोसे नोंनि न'खरखौ नायबाय थागोन माने नों जेलनिफ्राय गवागौमानि। बेयो बाम्पार अफार। सासे मानसिखौ बुथारनांगौ। दा मानि खारनाव बुथारनांगौ नोंथांमोना भिडिअखौ फुल नायनानै ला आरो भिडिअखौ फुल नायबानो निश्चय नोंथांमोना नुनानै मोनगोन। दा बिनि सिगां बे भिडिअखौ होनायनि सिगां आं नोंथांमोननो नैबे हेमन्त जोंहा बिश्व शर्मा नङा होमबा आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांखौ सेल्युट खालामनांगोन। मानो होनना बुङोब्ला दिनै बिथाङा जोंनि आसामाव आनलिगेलि जिथुनाखि जोंनि ट्राइबेल लेन्डफ्राव थानाय जिथुनाखि हाफ्राव थानाय नङा होमबा नैबे मियाफोरखौ माने आसामनिफ्राय होस्रिं खालामगासिनो दं माने एभेकसन खालामगासिनो दङ। थारमाने धामाका एकदमबारे जेसिबि गारि लायै फुख्लिन लायै बिथांमोनखौ माने एकदम बुलडुजार सालायगासिनो दङ। माने गारि सारि लायै फालो गोसोबायदि एकदम जेसिबि मथा मथि बुलडुजार लायै मुसलमानफोरनि बा मियाफोरनि बांलादेशिफोरनिखौ दै आनलिगेलि जिथुनाखि भटार तालिका गैयालासिनो जिथुनाखि जोंनि ट्राइबेल एन्ड ब्लकआव कब्जा खालामनानै दङ बिथांमोनखौ माने होस्रांगासिनो दङ। बिनि थाखाय जों साफ्रोमबो ट्राइबेल माहारियानो बिथांखौ सेल्युट खालामनांगोन। बे मोनसे जोबोर मोजां बाथ्रा बा मोजां खामानि होननानै जों साननानै लानो गोनां आरोखि। दा बेजों जिथुनाखि जोङो बेनि खेत्रआव जोंहा बिटिआरनि प्रमद बर' सार आरो हाग्रामा महिलार सार बिथांमोना मा बुंनो सानो? दा बिथांमोनहाबोथ' जोंनि माबायाव बिटिआरआव बा बिटिसिआव गोबाङै कब्जा खालामनानै दङ नङा होमबा? बेफोरबायदिनो आनलिगेलि जोंनि बर'नि हाफोरखौ सेनानै लानानै दं, ट्राइबेलनि हाफोरखौ सेनानै लानानै दं। बिथांमोनखौ दा मा खालामनो सानो बिनि सायाव माखासे खोथा खेवब्ला बा खोथा बुङोब्ला जोबोर मोजां जागौमोन नामा होननानैसो आं सानो आरोखि। थ' बेजों लोगोसे जोंहा नैबे जिथुनाखि बाम्पार अफार जिथुनाखि 5 लाख रांनि खोथा नङा होमबा? 5 लाख रां 5 लाखजों नोंथांमोना मानसि बुथारनो थांगोन नामा? दा थां। मानोना 5 लाखजों नोंथांमोना मानसि बुथारनानै गावनि केरियारखौ गारि खालामनानै दाला बा जेबो रेकर्ड बा दागि फोनायनानै दाला आं बेखौसो बुंनो सानदों आरोखि। स' बिथांमोननि मानसिफ्रा सोरबा बुथारदों नाथाय जाथाया जाहैबाय जोंहा सासे माइनर हिन्जावसा उन्दै हिन्दु नङा होमबा? एसामिसफ्राबो हिन्दु नालाय एसामिस माइनर हिन्जावसाखौ सासे 70-60 बोसोरनि सासे बांगाल बोराया मा खालामदों? बलात्कार जिनाहारि रेप बेबायदि खालामदों। दा बेनि खेत्रआव दिनै बिथांमोना खुद्रिसारदों बरपेटायाव माने रागा जोंखांदों। माने सिगाङावबो बेफोरबायदि खालामबाय सोरखौबा बेफोरबायदिनो गोबांथार जोंनि हिन्दु समाजनि मानसिफोरखौनो जायखि एसामिस जियानो जा भारतीय नागरिक हिसाबै जों गासिबो हिन्दु नाथाय
बांलादेशी बा पाकिस्तानी जिथुनाखि मियाफोर मुस्लिमफोर बांगालफोर बिथांमोनहा जोंनि भारतीय नागरिकफोरनि सायाव इनाय अयथासार खालामबाय थायो बा हिन्दुफोरनि सायाव उपद्रब खालामबाय थायो मालाबा सोरबा बर' समाजनि हिन्जावसाफोरखौ जिनाहारि खालामनाय सोरबा बर' आइजोखौ जिनाहारि खालामनाय मालाबा एसामिसफोरखौ मालाबा नेपालफोर जत' जोंनि बे भारताव जिथुनाखि माने रेप केस जायो बलात्कार केस जायो बे गासिबो बिथांमोनानो मावजोबो नंगौना नङा नोंथांमोना एसे साननानै नायलाय दिनै जोङो गासिबो बेखौनो साननानै लानो गोनां जे मोनफ्रोमबो खेथ्रआवनो मोनफ्रोमबो बिथिङावनो बिथांमोननि मानसिया इनभल्भ थाजोबो सोरखौबा बुथारनाय होन सोरखौबा माबा मोनसे खालामनाय होन सोरबा आइजोखौ माबा मोनसे खालामनाय होन सोरखौबा अभारटेक खालामनाय होन सोरनिबा जिउ फोजोबनाय होन बिथांमोना गासिबो आखाइ थाजोबो माने दा बेखायनो माने दिनै बिथांमोना माने गावसोरनि मानसिफ्रा खुद्रिसारदों हारसाफ्रा आरोखि जोंहा बेवहाय बर' समाजनि मानसिफ्रा हाबसननानै लाब गैया दा बेखौ आं नोंथांमोनखौ मानि खारनाव बे भिडिअखौ लाबोदों होनना बुङोब्ला एसे हुसियारनि थाखायसो लाबोदों मानो होनबा बे 5 लाख रांखौ सोरबा बायदिया माने लब जानानै जोंनि बर' फिसाफ्रा थांनो हागौ बा बाहागो लानो हागौ बे खामानियाव बेखायनो हुसियार जानानै था सांग्रां जा जोङो बेफोरबायदि खामानियाव मालाबाबो गावखौ बावसोमनो नाङा बा गावनि जिउखौ दान होनो नाङा मानोना बे मोजां खामानि नङा सोरनिबा जिउखौ बुथारनाय फोजोबनाय आयेन दं कानुना मालाय बिसार खालामगोन नङा होमबा आयेना बिसार खालामगोन दिनै पुलिसा हमखाबाय नाथाय बिथांमोननि मथेबा बेखौ इनकाउन्टार खालामनांगौ होनना बुंदों माने इनकाउन्टार माने बुथारनाय आरोखि फोजोबफिननांगौ जाय मानसिया दिनै बे सासे हिन्जावसा गथ'खौ जिनाहारि खालामदों बे मानसिखौ माने फोजोबफिननांगौ बेफोरबायदि डिमान्ड खालामदों आरो बिथांमोननि मानसिफ्रा दा बे बिथांमोननि डिमान्ड बेवहाय जोंहा गेजेराव हाबसननांगौ दरखार गैया नङा होमबा अबयस्से जोंनि गेजेराव जायोब्ला जोंनियाबो बिदिनो बुंखागौमोन नङा होमबा बिथांमोनखौ बुथारफिननांगौ मानांगौ होननानै जोंनिया बुंखागोन बा फासि होनांगौ बे डिमान्डखौ होखागोन नाथाय बिथांनि अफाराव दा गोजाव सोरबाया अफार बेफोरबायदि होयोबा दा गोजाव मानोना नोंथांनि केरियाराबो नोंथांनि लाइफआबो धंस जालांजोबगोन मिथिबायना बेखायनो बेफोरखौ गोसो दाहो आरोना बिथांमोना जि जायो बिथांमोननि गेजेरनि मेटार बियो बिथांमोना सल्भ खालामलायगोन बेखौ समाधान खालामगोन सरकार दङ सरकारा बिजिरगोन बिनि आयेनखौ नङा होमबा नायगोन दा जाय हक नोंथांमोन जिखुनु गिबिनि जिथुनाखि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा जोंहा बिथाङा एकदम एभेक्सन खालामगासिनो दङ बिथांमोनखौ बिनि थाखाय रोजा रोजा साबायखर नोंथांमोना भिडिअखौ नायना लादो आरो मोजां मोनोब्ला नोंथांमोना शेयार खालामना होबानो जाबाय आरो सोरबाफोर गोदानै फैदोंबा प्लिज अननानै आं बारंबार रिकुवेस्ट खालामदों नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो लोगोसे खाथियाव थानाय बेलनि आइकनखौबो अलाव थुनानै ला जाहाथे आंनि गोदान भिडिअ आपल'ड होनाया जाहाथे नोंथांनाव थाबैनो मोनहैनो हायो आरो नोंथाङा नायनानै बेफोरबायदिनो मोजां मोनोब्ला सोरनोबा शेयार खालामनो हायो स' थेंक इउ स' माच नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायसिगोन তো আমাৰ দায়িত্ব যে যদি কোনোবা সন্দেহজনক নাগৰিক আছে প্ৰত্যেক ভাৰতীয় নাগৰিকে 6 নম্বৰ 7 নম্বৰ 8 নম্বৰ ফৰ্ম ফিল আপ কৰি কমপ্লেইন কৰিব পাৰিব কিন্তু কমপ্লেইন কৰিলে নামটো কটা নাযায় তেওঁলৈকে নটিচ যাব তেওঁ নটিচৰ উত্তৰ দিব পাৰিব গতিকে প্ৰতিটো ৰাজনৈতিক দলে বিএলএ এপইণ্টমেণ্ট কৰে যাতে ভোটাৰ তালিকা সংশোধনীত সহায় কৰিব পাৰে কোনোবা মানুহ মৃত্যু হৈছে তেওঁৰ নামটোতো কাটা যাবই লাগিব কোনোবা মানুহৰ 2 জায়গাত নাম আছে গুৱাহাটী ধেমাজিত এটা নাম কাটা যাব লাগিব নহলে ৰাহুল গান্ধী আহি এইটোৱে প্ৰেছ কনফাৰেন্স কৰিব যে 2 জায়গাত নাম আছিল বুলি সেইকাৰণে শুদ্ধ ভোটাৰ তালিকা সকলো ৰাজনৈতিক দলৰ দায়িত্ব মইতো কংগ্ৰেছকো আহ্বান জনাম যে আপোনালোকেও যদি কোনোবা মৃত মানুহৰ নাম ভোটাৰ লিষ্টত আছে আপোনালোকেও নামবিলাক কটোৱাত চৰকাৰক সহায় কৰক অভিযোগ আনিছে যে বিজেপিৰ এজেণ্ডা হিচাপে লৈছে বুলি কৈছে বিজেপিৰ এজেণ্ডাই শুদ্ধ ভোটাৰ তালিকা নহলে আমি ইমান দিন কি কৰিলো যে বাংলাদেশীৰ নাম ভোটাৰ তালিকাৰ পৰা কাটা যাব লাগে বাংলাদেশীৰ পৰা মাটি উদ্ধাৰ কৰিব লাগে এইবিলাকতো আমাৰ এজেণ্ডা এইটোতো আৰু লুকাবলগীয়া কি আছে যাতে অবৈধ মিয়াৰ নাম ভোটাৰ লিষ্টত নাথাকে এইটো চোৱাটো আমাৰ দায়িত্ব হয় নে নহয় অবৈধ মিয়াৰ দখলত যাতে মাটি নাথাকে এইটো চোৱাটো আমাৰ কাম হয় নে নহয় এইবিলাকতো আমাৰ দায়িত্বই আৰু এইবিলাক কাম কৰিবৰ কাৰণেতো মানুহে আমাক ভোট দিছিল আপোনালোক সকলোৱে জ্ঞাত যোৱাকালি বৰপেটাৰ এই বাটগাঁৱৰ এজনী 12 বছৰীয়া কিশোৰীক 70 বছৰীয়া মিয়া এটা বাংলাদেশী গেদাই ধৰ্ষণ কৰিলে আৰু এতিয়া আমাৰ পুলিচে তাক এৰেষ্ট কৰিছে যদিও তাক মানে একদম পুৰা ভালদৰে ৰখাৰ এটা ব্যৱস্থা কৰি দিছে আমাৰ সন্দেহ হৈছে পুলিচে পইচা খাই তাক মানে জেলত প্ৰেৰণ কৰা মাথা মাৰিছে আমাৰ মুখ্যমন্ত্ৰী দিনে নিশাই কৈ আছে যে লাভ জেহাদী এইবিলাক ধৰ্ষণকাৰীক এনকাউণ্টাৰ কৰিব লাগে ফাঁচি দিব লাগে আৰু আজি আমাৰ পুলিচে পইচা খাই যোৱাকালি শুনিছে তেওঁৰ ঘৰত যোৱাতে কিছুমান বোলে পুলিচে পইচা খোৱাৰ কথা চিন্তা কৰি আছে পইচা খোৱাৰ কথা পাতি আছে সেইবাবে মই আজি মুখ্যমন্ত্ৰীক আপোনালোকৰ জৰিয়তে দাবী জনাইছো যে আপুনি যি আমাৰ টিভি মিডিয়াৰ আগত ফেচবুকত আহি কিনে
এই ধৰ্ষণকাৰী লাভ জেহাদীৰ বিৰুদ্ধে কৈ থাকে এনেকে ক'লে নহ'ব এনেকুৱা ধৰ্ষণকাৰীক এনকাউণ্টাৰ কৰিব লাগিব যদি এনকাউণ্টাৰ নকৰে এনে হিন্দুত্ববাদৰ কথা কৈ থাকিলে নহ'ব হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়া মই আপোনালোকৰ মাধ্যমে আজি ইডিশ্যনেল এছ পি আছে তেখেতক কৈছোঁ যে ইতিও শীঘ্ৰে তেখেতক এনকাউণ্টাৰ কৰিব লাগে যদি এনকাউণ্টাৰ নকৰে 10 দিনৰ ভিতৰত এনকাউণ্টাৰ নকৰিলে 18 তাৰিখে বৰপেটা বন্ধ সমগ্ৰ বৰপেটা জিলা অনিৰ্দিষ্ট কাললৈকে বন্ধ কৰি ৰাখিম আৰু তাৰ ঘৰ যদি বুলডোজাৰ নচলাই আমি ভাঙি পেলাম আৰু আমাৰ যিজনী ছোৱালী ধৰ্ষণ কৰি তাৰ ভৱিষ্যতটো ধ্বংস কৰিলে তাইৰ নামত উইল কৰিম প্ৰপাৰ্টি আৰু কিবা ক'ব এইখিনি আপোনালোকৰ জৰিয়তে অনুৰোধ আপোনালোকৰ লগত মই আছো 24/7 বৰপেটা এদিন ঢিঙত এজনী আমাৰ ছোৱালীক ৰেপ কৰিছিলে 3জন ল'ৰাই তাত আমি ঢিং বন্ধ কৰি দিছিলোঁ নগাঁও বন্ধ কৰি দিছিলোঁ 4 দিন পিছত তাক আনি পুখুৰীত পেলাই মাৰিছে ইয়াক এনকাউণ্টাৰ কৰি মাৰিব লাগিব পুলিচে যদি নোৱাৰে আমি যি ব্যৱস্থা কৰিব লাগে কৰিম আৰু আজি মই কৈ দিছোঁ সকলোকে এই যে ৰেপিষ্টবিলাক আছে এই ৰেপিষ্টবিলাকক আমাৰ হিন্দু ল'ৰাবিলাকে ডাইৰেক্ট হত্যা কৰিব লাগে হত্যা কৰিলে যিমান দিন জেল খাই ন তাৰ সেই ঘৰ পৰিয়াল মই চলাম আৰু জেলৰ পৰা ওলাই দিয়া 5 লাখ টকা মই দিম এনেকুৱা ধৰ্ষণকাৰীক যদি আমাৰ ল'ৰাই যদি হত্যা কৰে হত্যাকাৰী অহাৰ পিছত সিটো জেল খাব সি যিমান দিন জেল থাকে তাৰ পৰিয়াল মই চাম আৰু ওলাই দিনা 5 লাখ টকা ডাইৰেক্ট মই কেছ দিম